गोलोम बोथोरनि बेसेन नाङै थाखो फोरोंथाय बे हाबाफारिनि दिनै क्लोजिं सेरेमनि बेयाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोमबो फरायसाफोर आरो लोगोसे बे हाबाफारिखौ दैदेननाय दैदेनगिरि सारमोन आरो लोगोसे बे थाखोखौ फोरोंनो फैनाय फोरोंगिरि सार बिथांमोन। दा बे समाव आं दोंसे खन्थाइ फरायथिनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जादों अलखद। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। अलखद। दाउब' बास्रिनाय खोमसि हराव गामि गोमसारनाय सिनाय हायै मोनसे गिथाव सोदोब। लोगो लोगो सोरबा आवलिया बिमानि बिखा सौवै सौवै हांमा सुरै सुरै दाख्राय दाख्राय गाबख्रावनायजों मुलुगा गिथाव गोमजोर महर लादों। साफिफैदों साखाथियाव अलखद। गावनि मोनथायखौ बिख'नो जुजिनायाव मेगन गोसा गियानि लांसनियाफोरा गावनि सानानै दोननाय खैसानि खोन्दोआव फोनांदों। आरोबाव माब्लाबा आंगोनि फाव खालामनानै थोरसिनि बोथिसे ओंखामखौ सेख'नानैबो जालांदों। नेहाथ सुबुंनि न'खराव अलखद साफिहोदों। अखोरां गंसे बिरबायनाय राजखान्थिनि सिला माखासेया बयनिबो जौसिनाव बिरनानै मैहुरनि नोजोरै सोलो खालामदों। गिदिर उन्दै मासेबो दाउ हांसोफ्रा बारग'वाखै सिलानि नोजोरनिफ्राय। साबथिंदों आरो फोर बिरलांदों। थासारियाव अलखद साफिहोदों। मैया दालाइ गोरानाव बानानै गागा गाबफैनाय दाउखा दुन्दाया खैफोदनि आगुर